রিসিভ করে না, ইঞ্জিনিয়ারে ফোন করলে রিসিভ করে না, কষ্ট পাইতেছে। এই আস্তে Narik sa loob na mo. Raima Beli जों दिनै रयसाबारि मियानि जरा सामुं स्टारखेमनि तिनिबाय इंखाय 5टा टिपार ट्राक जे लामा हामियानासै इटबाय फिलाप खालायनानै गायखलाय लामा जत सिने जों हमने नांनाय सिने एलाका अकरा स्टुडेन्ट जतनो लामा लाइसो बास तिनि बाजारनि साल गोबां माय महाय पेसेन्जार गारि जोंनि जेराव लाइसो लामा हामिया स्टेट PW दिनै लामा खायनाय खायनायनि सागो जों जे नुबोनाय माने ताबो जराते काम चले आइया जे अवस्था लामनि हमनानै मत करे गारि बुलाय मिया मा हाखर होय दङ एलाकान बर जों नायनाय माने जतनो खस्थ दङ जे लामाते लाइसनानै हाखर लाइसलामे तो अन बाय जों वाइटिया अन बेहब तिप्रा मथा जों फिलाप इट पाए अब कोनो सरकारनि या जों पार्टीनि अंगै फिलाप दङ जों नायनाय जे पेसेन्जार माननाय पूरा तो जते खारनो पसिबल नङा जोंनि जे पसिबल नङा जों खालाय दङ मेन जरा स्टार केमनि ताबक केमनि खाय दङ जों जे पार्टी नङै मथानि नङै जों जे सुक्तै मिया तिनि कमान्डा नायनाय जे आरो पार्टी रक दंनाय BJP IPP CPM बबजरी खायरो फाय हंकाय आरबो जानाय मनबा कोयनाय खायनाय बाय मा के चुबालाय जों तिनि जे नेक्स्ट डे आर नेक्स्ट डे साइ थानाय BJP IPP CPM रबो खायनाय देखाय दे सब नाय लाब करे जों मथानि नङै जों खायनाय जों जा सुक्तै सिना आइडियोलॉजी जोंनि स्टैंड माय राजनीति सिं खायनायनिया एलाका जों बायके चुबानाय जोंनि सुपेटिन बायके पिसानाय बायके जों सालामलायनाय मोनसे PW नि साखाय ब खाय दंगो माय हाखर दंगो तबे एलाका लाइसो माय दंगो म फिलाप खायनाय खायनाय बायको खायनाय अ तब क्वेश्चन जों तब साइकेल में